हाय लोगो नोंथांमोन नै दिनै 6 मार्च 2022 दिनैनो जाहैबाय जोंनि 5 एनिभार्सारि डे अफ वेडिं सेरेमनि जोङो थांनाय 2017 मायथाइनि 6 मार्च खालि जों गोथार जुलि जादोंमोन। दा बे दिनखौनो गोसोखांनानै आं दिनै मोनसे गोसोखांथि हिसाबै रेगा गालांनो साननानै आङो मोनसे भिडिअ बानायनाय जादों। बेनो जाहैबाय थांनाय हाबानि समाव नांगौबायदि एसेबां मानि फट' खेबनो आरो भिडिअ खेबनाय जायाखै, मानोना बेवहाय रावखौबो थिननायबो जायैलाय रावनियावबो रेकर्ड थालांनाय जायासै आरो बिनिफ्राय आंबो मोननाय जायासै। दा बेखिनि जेसेबांनाखि दङमोन फट' हिसाबै फट'फोर दंमोन माखासे आरो बिनिफ्राय माखासे भिडिअ दंमोन। दा बेखौनो आं सरजाबनानै मोनसे भिडिअ खालामनाय जाबाय। दा बेवहाय आंनि जास्ट मेम'रिनि थाखाय जाहाथे थायो, दा बिनि थाखाय आपल'ड खालामनाय जादों। नोंथां नायगिरिमोनखौ आङो जुदि नोंथांमोनहा नायनो मोजां मोनाखैबा नायाबाबो जागोन। जास्ट आङो मोनसे गोसोखांथि हिसाबै बेवहाय आपल'ड खालामनानै दोननो सानदों। दा बिनि थाखायनो आङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोनहा जेबो उसुबिदा साननो नाङा, मानोना बिराद कुवालिटिनि फट'फोर दङ आरो बेवहाय एथबां मानि मोजांबो जायाखै। दा ओंखायनो आङो नोंथांमोननि सायाव बेखिनिखौ आङो गुरैयै आर'ज गाबनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोना जेबो गाज्रि साना। दा बेवहाय जोंनि गोथार जुलियाथ' जानानै थांबाय 5 बोसोर जाबाय। दा 5 बोसोराव दिनै माब्ला 5 बोसोर थांखो जों हमस्लाबनोनो हायासै। दिनैसो हिसाब खालामनानै मोनफैबाय जे मालाबानो 5 बोसोर थांबाय आरो बेहाय मालाबा हासि थामसाजों थांबाय, मालाबा दुखुजों थांबाय, मालाबा दुखु खस्थ'जों थांबाय, मालाबा गाबनांबाय, मालाबा मिनिनाय मोनबाय। दा बेनि गेजेरजों फैयै जों सासे आंगोनि फिसाला मोननो हाबाय। नै दिनैनि थारिखआव दा बियो 2 बोसोर 6 दान जाबाय। 2 बोसोर 6 दान फुरा जाबाय। 14 मार्चआव बियो 2 बोसोर 6 दान फुरा जासिगोन। दा
जोंनि बे गोथार जुलि गोलाव समनि गेजेराव गोलाव 5 बोसोर समनि गेजेराव जों जे सासे अनथावथाव सासे जोंनि फिसा मोननो हाबाय, जायखौ गियान सारनानै मिथिनो मोनो। दा बियो रायलायनोबो रोंबाय। 1 बोसोर खावसे बोसोर बैसोनिफ्रायनो बियो रायलायनोबो हाहांबोदों। हायै नै दासिम रायलायनोबो हाहैबाय। दा जों बेनि थाखाय जों सोरजिगिरि इसोरखौ गोबां साबायखर बावदों। मानोना जों सोरजिगिरि इसोरनि अननायावनो जों सासे फिसाला मोननो हाबाय। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो जों बिराद गोजोननाय दङ। दा बे फिसाखौ लानानै जों फेदेरलांनानै बेखौ गोरों गोरा खालामनायनि बिबाना जोंनि सायाव। नायनोसै जों माबायदि खालामनो हायो आरो बेसेबां जौगासारनाय लाबोनो हायो आरो बेसेबां दावगासार होनो हायो जोंनि आखायावसै। आरो बेखिनिखौ जों सोरजिगिरि इसोरनि अननायाव जों बे हाबाफारिखौ मावफुंलांनो हागोन आरो सासे गारजेन महरै दिथागिरि बिफा जानानै सामलायलांनो हागोन। बेखौ जों बिनि थाखाय जों सोरजिगिरिनाव आर'ज गाबो। नोंथांमोना जोंनि बे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बाय बाय। लाभ इउ टु अल।